आं दिनैसिम आंनि हिन्जावजों लागायलायदों खालामलायदों आंनि हिन्जावखौ बिदि खालामदों मादों आं बेखौ दिनैसिम नोंनि हिन्जावनो खोन्थाहरबावाखै दाबो बुजिबाय नोंखौ अननानैनो मैया दाख्लैहाय नोङो दुर्गा फुजानि लोखि फुजानि दुर्गा फुजानि सिगां नोंखौ आङो मोजां फैसाखौ हरफिनदो होनना बुंबाय आङो नोंखौहाय आङो नोंखौहायथ' फुजा जोबबानो जों लोगो रायज्लायगोन होननानै बुंदों आं नोंखौहाय आरो जेनेबा दे आंनि हिन्जावखौ नोङो अनेक बायदिसिना खोन्था नोङो खालामबाय जेनेब्ला बेफोरबायदि थांनो गोसो गैयैखौ बेफोरबायदि खालामबावबाय नोङो आं बेखौ जेबो सानबावाखैमोन मिथिबाय मानसिफोरा मानि थाखाय एसेबां गुबुन हौवा एबा गुबुन हिन्जाव लानो मोजां मोनो गावनि हिन्जाव थाखानायावबो एबा गावनि हौवा थाखानानैबो मालायनि हौवाखौ मालायनि हिन्जावखौ मानि थाखाय नोजोर होयो मा मोजां मोनो बेयावनो दैदेना बुंनाय बायदिब्ला बोसोरसे जेलाव थाहैनायावनो बिनि हिन्जावा गुबुन हिन्जाव गथ' थाखानाय हौवाजों देहानि सोमोन्दो लाखिदों होनदों नोंथांमोननो आङो मोनसे स्क्रिनशट देखायनानै होगोन भिडिअखौ पाउज खालामनानै फरायनानै बुजिना लाबानो जाबाय अब्ला मानि थाखाय बिदि गावनि फिसायनि बाथ्राखौ सानागारानो गावहासो गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायासो देरसिन जाबाय बे हिन्जावनि थाखाय मा जामारखो ना आसुरित दै बेफोरबायदि बाथ्राफोरखौ सानोबाथाय एसे लाजिदोब्रा जोंनि बर' हिन्जावानो जा एबा हौवायानो जा एसे लाजिनो सोलोंदो जेनेबा गावनि हौवाया हिन्जावखौनो हमना ला गावनि हौवाया हिन्जावा माबा मोनसे बिपदाव गोलैनानै माबा मोनसे प्रब्लेम जानानै थायो आरो अबेबा जेनेबा जोबथेसालियावनो बेथ' जोबथेसालियाव जोबजानानै दं होनदोंना बोसोरसे थ' बेयाव थानायावनो बे हिन्जावा गावनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय गुबुन हौवाजों लाइन लादों एसेबो लाजिनाय फैयासै नामा बे हिन्जावनियाव आरो एसेबो गावनि हौवाखौ गोसोखाङासै आरो गावनि हौवानि खोथाखौ एसेबो सानासै नामा आंनि हौवाया एसेबां दुखुआव दङ आं माबायदि बेखौ बख'नो हागोन बेफोरखौसो साननांगौ बिनि मोजांनि खोथाखौ साननांगौ बेखौ माबायदि न'आव लाबोफिननो हागोन बेखौ साननांगौ थ' बेखौ सानालासिनो बिथाङा मा खालामदों बेखौ बुंला नोंथांमोना बुजिखाबाय आरोना एकदमबारे जेसेबांखि भिडिअ बानाय जेसेबांखि बुंबाय था इउटुबारफोरा ससियेल मिडियायाव होबाय था आरो बै बड'लेण्ड निउसआनो जा माबायानो जा जेसेबांखि होबाय था थेवबाबो खायफा बै जोंनि बर' हौवा एबा हिन्जावफोरा लाजिमारला दै आसुरित ना लाजिमारला एसेबो गिनायबो फैया बिसोरनाव गामियाव जेनेबा गामिनि मानसिफोरा मा साननांगौ नोंथांमोनखौ गामिनि मानसिफोरा न'खरनि मानसिफोरा नोंथांमोननि बेफोरबायदि गाज्रि हुदाफोरखौ गाज्रि आखलफोरखौ नुयोबा खोनायोबा ओइ उमुखाया बिदि जाबायनो बै उमुखाया बिदि जाबाय बिदि रायलायखायो बिनि थाखायनो बेफोरबायदि खालामनायखौ बन्द' खालाम लाजिनो सोलों एसे